क'क्राझारनिफ्राय माने गेलेफुसिम भुटाननि जि माइन्डफुलनेस सिटी बेयाव आरम्भ जागोन बेसिम जि रेलवे लाइन लांनायनि खोथा होदों बिनि गेजेरजोंबो जोंनि ओनसोलनि जि इनभेस्टमेन्ट एमप्लयमेन्ट अपरचुनिटी आदार रिलेटेड जिखिनि जोंनि डेभेलपमेन्टेल वर्क्स बियो मोनसे महर मोनगोन होननानै जों मिजिंथिदों। एडभान्टेज आसामाव बड'लेण्ड केन्द्रिक गोबां बेबायदि स्पेसिफिक मेनसन खालामाखैबाबो आसामनि सिङावनो जिहेतु बड'लेण्ड आरो बर' डमिनेटेड आसामनि गुबुन गुबुन एरिया आरो ओनसोल दा बिनि सायाव सोनारगोन जे आसाम सरकार बड'लेण्ड काउन्सिल रायलायनानै जाहाथे माखासे इन्डास्ट्रि आरो माखासे जिखिनि बेयाव इनभेस्टरफोर इनफ्रास्ट्राक्चारनि डेभेलपमेन्टफोर फैदों जोंनि ओनसोलाव गायसननो हायो नामा आरो बिनि थाखाय हानि लेन्ड मेटारा गिदिर बेयाव इलेक्ट्रिसिटी पावार साप्लाइआ गिदिर आरो लोगोसेनो रोड आरो कमिउनिकेशननि मेटार थाबाय बे गासै फेसिलिटिखौ मिट खालामनो हायोबा बड'लेण्डआवबो एडभान्टेज आसामजों माखासे एचिभमेन्ट मोनगोन होननानै जों मिजिंथिदों। नभेम्बर दाननि 2024 दा 25 रेलवे मिनिस्ट्रि आरो रेलवे बोर्ड बे मोन्नैबो माने डिपार्टमेन्ट बा मन्त्रालया जइन्ट डिसकासननि गेजेरजों एनेक्साराव थानाय बिटिआर बे एकर्डनि गेजेरजों रेलवे कोच फेक्ट्रि बेखौ गायसननायनि थाखाय बा मेनुफेक्चारिं इउनिट गायसननायनि थाखाय 300 कोटी थाखा एलटमेन्ट होदों आरो बे एलटमेन्टनि आधाराव बासबारियाव जिहेतु मोनसे लकेसन प्रपज खालामनाय जादोंमोन बे लकेसना जथेस्थ प्राय 2000 बिगानि बेयाव मोनसे बिटिआर काउन्सिलनिफ्राय लेन्डनि थाखाय प्रपज खालामदों जिहेतु बेयाव माने बे लेन्डस्केपखौ बे मेनुफेक्चारिं इउनिटनि थाखाय बाहायनांगौ आरो बाहायनांगौनि थाखाय काउन्सिला जिखिनि माखासे अफिसियेल वर्क दङमोन बिनि थाखाय अलरेडि खामानि मावनाया बै समनिफ्रायनो सोलिबाय थादों। दा एडभान्टेज आसामनि मोनसे हाबाफारिनि गेजेरजों इउनियन मिनिस्टार अफ रेलवे एफेयार्सनि जाय मन्थ्रि अश्विनी बैष्णबआ दाख्लै फैनानै बुंदों जे नैबे क'क्राझारनि बासबारियाव एडभान्टेज आसामनि गेजेरजों 300 कोटी थाखा रेलवेनि मेनुफेक्चारिं इउनिट बानायगोन होननानै बिथाङा घोषणा होदों। बे माने लेटार होनायनि हाबाफारिया 24आवनो जादों आरो बिथाङा स्वयं आसामाव फैनानै एडभान्टेज आसामनि गेजेरजों बे इउनिटखौ घोषणा होदों। बिनि खामानिया जिहेतु फैसाया एलटमेन्ट होबाय बिनि खामानिया आरम्भ जागोन आरो बे 1500 क्र'रजों 300 कोटी थाखाया लोब्बा गैया बेखौ स्पेसियेलि रेलवे डिपार्टमेन्टआनो बा रेलवे मन्त्रालयानो आलादायै बे पेकेजखौ होदों बेथ' जोंनि थाखाय मस्ट वेलकाम जों बरायदों। फारसेथिं जोंहा थोंजोङै नङाबाबो खेंसालियै क'क्राझारनिफ्राय माने गेलेफुसिम भुटाननि जि माइन्डफुलनेस सिटी बेयाव आरम्भ जागोन बेसिम जि रेलवे लाइन लांनायनि खोथा होदों बिनि गेजेरजोंबो जोंनि ओनसोलनि जि इनभेस्टमेन्ट एमप्लयमेन्ट अपरचुनिटी आदार रिलेटेड जिखिनि जोंनि डेभेलपमेन्टेल वर्क्स बियो मोनसे महर मोनगोन होननानै जों मिजिंथिदों। एडभान्टेज आसामाव बड'लेण्ड केन्द्रिक गोबां बेबायदि स्पेसिफिक मेनसन खालामाखैबाबो आसामनि सिङावनो जिहेतु बड'लेण्ड आरो बर' डमिनेटेड आसामनि गुबुन गुबुन एरिया आरो ओनसोल दा बिनि सायाव सोनारगोन जे आसाम सरकार बड'लेण्ड काउन्सिल रायलायनानै जाहाथे माखासे इन्डास्ट्रि आरो माखासे जिखिनि बेयाव इनभेस्टरफोर इनफ्रास्ट्राक्चारनि डेभेलपमेन्टफोर फैदों जोंनि ओनसोलाव गायसननो हायो नामा आरो बिनि थाखाय हानि लेन्ड मेटारा गिदिर बेयाव इलेक्ट्रिसिटी पावार साप्लाइआ गिदिर आरो लोगोसेनो रोड आरो कमिउनिकेशननि मेटार थाबाय बे गासै फेसिलिटिखौ मिट खालामनो हायोबा बड'लेण्डआवबो एडभान्टेज आसामजों माखासे एचिभमेन्ट मोनगोन होननानै जों मिजिंथिदों। बे सम्पुर्ण खामानिया गभर्नमेन्ट टु गभर्नमेन्ट काउन्सिल आरो आसाम गभर्नमेन्टनि गेजेराव जागोन जायफोर इनभेस्टर बिथांमोननि गेजेराव जागोन जिहेतु MOUआ आसाम सरकारजों जादों आरो बिटिआर गभर्नमेन्टआ जिहेतु आसाम सरकारनि दा पार्टनार दा बिथांमोननि गेजेराव सावरायनानै इयुनाव माबा मोनसे मोजां फिथाइ मोनगोन होननानै जोंबो आसाबादि आरो बिनि थाखाय सरकारा गावनि लेभेलाव खामानि मावगोन।